हाय लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ आंनि रिय बड इउट्यूब चेनेलाव बरायबाय। दिनैथ' बयबो मिथिखायो दिनै 15 आगस्ट इन्डिपेन्डेन्स डे। गतिके जोङो दिनैनि दिनाव मोनसे जायगायाव थांनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम, जाहाथे आं गोदान गोदान मोजां मोजां भिडिअफोरखौ नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। जोङो दिनै दाउजें थांनो नागिरदों। दा बिनि थाखायनो आं सासे लोगोखौ नेगासिनो। नोंथांमोना नायलांबाय था, भिडिअखौ स्किप खालामनाङा। लामायाव मा जायो, मा बेरो, जायगाफ्रा माबायदि नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। गतिकेथ' बिदिब्ला मोजां लायो दाउजें दायो लोगोफोरजों फाइनेलि दाउजें मोनफैबाय। नोंथांमोना भिउ नायनो हागोन दायो। आरो गोजोननाय मोनदों आंथ' गोसोबो एकदमबारे। नोंथांमोना सोरबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा फैबानो जाबाय, भिउखौ नायफैनो हागोन माबायदि। बिदिब्ला मेन जायगायाव जों थांदिनि। दायो लोगोफोरजों फाइनेलि दा दाउजें मेन जायगायाव, माने जि जायगायाव दाउजेंनि एरिया भिउ बेयाव दंफैयो। नोंथांमोना नायनो हागोन बेसे मोजां। पाहार गोजा गासिबो, दैयाबो गबाय थायो। सोरबा फैनो गोसो जायोबा दाउजें फैबानो जाबाय। प्लेसआ बिराद मोजां। ओरैजाय भुटान बर्डार बिथिंजाय। मोजां प्लेस, लाइफआव फार्स्ट टाइम दैजों। नोंथांमोनाबो फै बेरायनो। दाउजेंनि भिउ आरो बा सान्दुंआव नायनो हाया मेगना। सोर फैफेरगोन र' बिथिंलाय? सोर फैफेरखो बिसिम? आंथ' एबारसो फार्स्ट टाइम। सोरबा पिकनिक सिकनिक जानो गोसो दंबा बेयाव फैजायो। मार साफा प्लेसआ, जेरैबो दै गोजा, अन्थाइ अन्थाइ। ओरैनो भुटान बर्डार थाहैबाय प्लास ओमफ्राय न'बो दंबावो बिथिं अबेबा पाहार एरिया। जायगायालाय जेबो नायनो गोनां गैया, खिन्थु बेनो आरो प्लेसआ गुवार, दै दङ, अन्थाइ गोजा, बेरायनो मोजां। नागिरगासिनो नायदे, दुगैनो नागिरगासिनो फाग्ला, दै गुसु थान्दा मोनसे। नायदो दुगैनो नागिरगासिनो बे दहायनिफ्रायनो, दुगैनो मोनाखैमोन। न'आव दुगैना फैयाखै खोमा बे 15 आगस्टआवनो। आं दैखौसो मार फसायदों, दैखौसो मार फसायदों आं। मबाइला थल थु गोग्लैयाबानो जाबाय आरो मबाइल।
next time try नायनांसिगोन जों दा जायगाया मोजां बिराद बरिया नै थान्दा दुगैखांबावबाय दहायनो आं दुगैयाखै आं न'आव दुगैनांबाय दुगैबोआखै बे फुङाव ओंखायनो दा दुगैफैदों बियो एसे गरम मोनबाय बाइक सालायनायनिफ्राय गोजान जायोना होमबा दिनैनि भिडिअआ बिनिसिम नोंथांमोना जुदि फैनो गोसो जायोबा दाउजें होननानै गुगोल मेपआव सार्च खालामनो मोनगोन मोनथियाबा आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनगोन नोंथांमोना नायबानो जाबाय फैनो गोसो जायोबा नोंथांमोना फैबानो जाबाय फैबाबो जोबोर मोजां मोनफैगोन जायगाफ्राव मोजां नायनो होमबा दिनैनि भिडिअआ बिसिम थेंक इउ गुड बाय लोगोफोर